যতন হামবাই সিনি যত মিডিয়া সনো নার যতন সিও মিয়া সালনি গথনা তিনটানি গথনা তাই আপনি পরে নুখানা आं साकबाय थां जे नन्दनगर आमचायो सिनि गोबांमा मैखोथों फालनाय सिनि तिप्रासाद दफानि बर'र जे AMC नि मुंगै वेन्डलाइजेशन खायजों सबाय सुक्रुप खायजों मानि फिया जोंहाबनो तोरक तोरक दाबु तजन्त खाय चेरि दंगो जोंहाबो खोनाका AMC नि तरफ থেকে কোনো আমहाय কোনো একটা অর্ডার করে फियाबा निजिनि साक व्यक्तिगत मुचुंमानि बिसिंतै बरगाबो AMC नि मुंनावै बर मिया थाङै सबाय सुक्रुपनि जों दाबु तोरक तोरक मानि दं दिनै एक्चुअली आं सालनो FIR आं फाइल खायनानै दं मानि सिनि खुमलंगो बसकांगो सिनि TTIDC काउन्सिल सेसन दं नै जेहेतु आं आरो नि BSC नि बो आरो मेम्बार नि कायसे खरजा मेम्बार दं मानि सिनि मिटिं रिंजागै आं दिनै एफुङो एटेन्ड खायमालि FIR खायमालि आं मगै सारिगारन फैगोन रस खायखा ते अबनो पाइया लागलो सिनि मेयर सिनि ब दीपक मजुमदार बो एमालाय दं मानि इन थाइसिं बनो फोन खायमानि बो आउट अफ स्टेशन बो खाना फाइदिनि साव तो बर कायसे कल खांगे खाना बर वेबो मेयर बेगो मालायनि बगै आं एकदम ट्राई तकजा इभेन सिनागिनि कचाम ऑनरेबल CEM सिनि सार पूर्ण चौंद चौमातिया बर वामै करमानि बिसिंतै इभेन एलं बुबाग्रा बो करमानि बिसिंतै अमन काहम के समानि बिसिंतै आमतिनि और NCC PS और तिनि FIR लॉज खायजाका जे मियानि गथना तयै जे व्यक्तिगत आश्रके चिनि दफानो माने चिकन खे नुकजाखा नर जतो नखाना भिडियो रिएक्शन नि बिसिंतै बिनि फेस नि रिएक्शन माने बोथारनाय टकथारनाय सुकुरनाय है माहाय बिनि मकल नखना आं कुबिकक सानन थांगा गांकाय बिनि आ रिएक्शन नुगै 2016 वो जेफ्रु तिप्रासार 23 আগস্ট আগরতলা শহর তৎকালীন বামফ্রন্ট সরকারের আমলো আগরতলা শহর বুজাং মানে আপনো সাং মুলতো মানসি হাইছি जे बिनि रिएक्शन बाय आ जराव बाहायनो हेलमेट बाय बिसों मार्क बुजा न नुखना बहगला थिरजां माने सेम बिनि आ रिएक्शन हाइसी माने तिप्रासांगनो बरक तुं फ्लाजागै बरने ऑटोमेटिकली आसक थामसि बेंनि फाय बरक फाय हाइसी बियांनि आ थामसि फाय मन साबडी करखा जे मियासिनि बुकुक जरंनि गोबांमा बर मखैदों थाइखैदों नष्ट खायनायनि बागै आमना आं साकाबले আগরতলা केबनि बुफानि जागाया যদি কেউ এখন এই মিডিয়া তরফ থেকে যদি শুনতে চায় আমি কইতেছি এখন আগরতলা কারের বাপের জায়গা নয় সবারের অধিকার ত্রিপুরা সবারের জায়গা কিন্তু ওর আছে গুন্ডামি মাফিয়া গিরি আবার চলি আইছি উই আর দ্য সান অফ দ্য সয়েল এন্ড উই নো হাউ টু ফাইট ব্যাক নাও আইছি जोंबो सिकाताबो बाइके चबा खायनाय अमाइके सालब्रुम चिरि मकर किरिकर खाय ता तंग देहायसि आंगाबो मेसेज नानै बुसुमानि खा काहाम तिप्रासारनो सिसादि जों महाय तमुनो दफा माय दं गांकाय जों ते बुकलंनाय हायसि जेकुनो समय एनी टाइम एनीवेयर एनी प्लेस आबो नन्दनगर रंखा मखैतन फारमान बिसिंतै टाइनसनि किसिसा गारि बाइक थुतै पानो तिप्रासन खनो हान्यो बुरानि बाय गथुमि फायजाना हायसि आरोबो नों जुन तिप्रासन आगरतला सर नुइ दं काय ए तांनि नमाय खायनि बाजा देसि नि दारानि बागै नि मनायनि बागै नि ताखुंनि बागै नों मा बाजाना हायसि बोरि बोसाराव रिक्सा ड्राइभार बाय 10 टाका बांग टिकरि फानो कक बांलाय मानो हायसि कारण बर आबनि चेष्टा सिनि बरनो सब समय नम्मा जागो आबना मिया कासे कक साव जीवन थैना वाइसा नों काहामैबो हामियाबो वाइसा नों थैना किन्तु किरि मांगले नों तंहांके नों सारा जीवन किरिउन थैजिना हायसि थैनानि सिगां सामुं काहाम फै बखा कटरखनो सोंनो नांनाय हायसि एन जों जे तामसो नों किरनानि बानो निनि अधिकार नों सायमान दङ निनि सायमान नों बेग सि दङ नोंथां बरनो किरिना जों कक मा सानाय हायसि आबनि बागै एन आबनि बागै जेकुनो আগরতলা শহর एनीवेयर इन আগরতলা एनीवेयर इन त्रिपुरा जेकुनो जागा मा सिचुएशन दंके आं आर्नेस्टली जतो आं रिक्वेस्ट खायो आनि जतो तिप्रासा ताखुकै बुहुक संनो जों खरकसानि बागै ब रांखलपा नोंथों गायपेन नोंथों मल सम्पा नोंथों जों सिनि ताखुक बुकुनि बाय सेमा बाजानाय आनो मी आं खुब बखा दुखु नांकाबले ओ दुखु नांसोका माने दुखु नांसोका तिप्रासार तै बसक अत्याचार खायसिनाय वाइसाका बलेक चमनि वाइसाका अभिनगर बियां निजेनि क्लाबनि पेटो क्लाबनि मुङै बरक सहर 3 लाख थिरवाहाय खायो काका मुख साहर तै बसक खायजक तंसिना बा सो आपन बै तै कुनो अब ताकतै कुनो रेहाय करै आवन बागै जे व्यक्तिगत जे ताबा जे गुन्डामी साक्सा सकल माफिया मानजानाय काबै किरिजागै दं खनाव बंनि मुक्तिनो जों थपसाबानो दामरियान नांनाय हायसि आवन बायनो जों FIR खायगा सिने TIS फोरखौबो खायते बेलाय काहामको
sini torop theke omo ekdom krak saja even SP be kok saka enemy SP be kok saman bising SDP be kok saka so abo krak action nangnai haisi abon bagai ang khub dukhu nangjak tangai hindi mia sini khoraksa ani amani soman bo 10 20 sini kolai bukhukjit sini rangkhol taipeng bor mia tamsa nor tini besuk phalima kanang masanga sar sung bage phalnai tintani সময় চিনে বড় সিনি বেউনা তটফট নষ্ট খাইনি ইঙ্গ খাইনি চেংখা जों जे फुङाव फालिमा मानिसे अ फालबानि ब जे जों गारि बारासो इंगियाखौ माइजा साखानि सोमोन्दै माइथियाखौनि साव ताम साकापसा बन्दुदि काइसासो साखौनि साव खाइरका बंनि आकक खनावै आबनि बागै उलट टाइवैसा आं बरबाय सिनि न खाइ बंनो जानानि बेबस्था खाइ आबनि बागै नाइदि आं गयनानि मुचुंगु आनि खापांनि रांसांनि तिप्रा सारनो जों महाय केमां बरबाय इनजास्टिस खाइगै दंनाय खांनाय जों खरकसा बासाय आं सालि हाइसि बीजेपी खाइनाय CPM खाइनाय और गोबां मा ब्लेम्स दु मानो आमानि सामुंगिया आमानि नाहार मुंगिया बीजेपी खाइनाय रक CPM खाइ बरतां फाय आबानि सानानि बु दरकारि हाइसि आं एसे तिप्रासा अ हानि बसा ए प्राउड तिप्रासा हाइसि ए प्राउड खरकसा अ हानि बसांनि आनि दायित्व आबां खाइनानै बागै एन आं मिया साकसा कारण आं साकसा MDC नि रिप्रेजेंट खायो आं तिप्रासानि रिप्रेजेंट खायो प्लिज माइन्ड मार्क बाय वाच एक गोबां मा बरक सानाय आनो लाइव भिडिअ खायो बायसे बाक्सा कमेन्ट्स रखानो तामसा पलिटिकल माइलेज नानानि थांजाबखा आरि बाबा जों खरांति साकबो प्रब्लेम खरांति साकबो नरक जोंना प्रब्लेम ताम खायनाय सादि नसिन बरन न संहाके न अत्याचार खायजमा तनसिनाय जा सो आबनि बै किसा काहाम के थिंक वाइसली आमाय हामिया वानसुमानि समयखि माचाय दफानि बै काहाम वानसुबदि दफाबो सुबा जागान हायसि आमनां मेसेज नामचा आमाय बरन गोबां मा तंसिनि सेक्सनाव माहाय बरग सो आबनि बागै आं नरनि मिडियान चेनेल बिसिंति बा मिया बांग खं साका तो मुनो सिनि बरग केबो माहाय के अत्याचार खाय तंग ओके सोंमा चुबालायनाय चेनेलनि बिसिंति पानंतों जों निजरा सोंथाय खरक बुसक सों नों बाय आं सोंथाय खिग्र खन सुलनायसिनाबा आं मोन सोंथिनो परिस्थिति खलायबायसि सो लेट अस ऑल स्टॉप फादि सोंमा बेव याकारे जों सिनि दफानो कायसा कुजुक्ति साना बायसे सों मावान सुनायसि AMC ni kono support mane borok ni kono onko order securing kangke borok logio police procession talangmani abuke borok boron hoti talang thangka just nai nedi AMC ni police procession panangka khaki sumjak no khana name plate da tombini du bisi da name plate ang tunu gya am banya ang tini mayor dipong modner bai mane tongmani ya babo thangi paikya obviously thangsinai no bini bo ang je to leri thangka ano bo ekta time romani so abani bagai AMC ni panungtung AMC ni panungtung but mani tlang thanake abo jotonin twangdi tang sin dofani bai simit lang jakba tang sin dofani sin tipra son sin mani rung khrobi tang jakba bongni borobo to phalble aro khaksang complex gana gini je kabang ma dugan tongnai a beng khaja gable tang apnake swai jage ba so why you only targeted our tiprasa people abo sung why she why niya why re why sung nung mani bai sung tabke tolerate khaimali haisi and AMC ni torof theke tumuno mahainyo ngang kai AMC diset khaiteng amo kemno discriminate ta khaiteng ke jati tiprasang thang wanji bosonin thang jotono khaidi nge sungmu kuno yata AMC torof te khaijago so sungmu relax ka tongnai kintu borole tamni baisi only tiprasana target khaiba and norona sari tumuno khana ani jompui jala amchayabo udaipurni kabangma wanji bosoni phai baniya khayo khana tini judino mani bokhogori khanga tamlainai उनिसा सिन दांगा फैलायने ब्ले मानदे आन तिनि गोबांमा फुन खाय दं सिनि गोबांमा लिडार्स रो जों भिडिअ बन्द खायसिनदा खय बन्द खायसिनदा राम आश्रमबारि बन्द खायसिनदा गोबांमा फुन खायब्ले दालागो जों बन्द खायसिनदा दानि फुन खायब्ले एन बन्द खायलाके आम हाय तमु नों थांगा तामलायनाय सो आबनि बागै मत आबो स्पेशली द पुलिस एडमिनिस्ट्रेशन म काहाम गनायना निंथों एन मनो ट्रु जस्टिस लानथों एन तमु ट्रु जस्टिस रिमानि हांगाय बसकांगो माने हामियां पानंगै थांमानो हायसि कारण जों बहुत सयज खायया बहुत नायसिन लाखिया बहुत नुखा सो आ सयज बो कासे लिमिटेड कासे लिमिट दं लिमिटनि बायराङै थांखाय केबो सयज खायमेन एन तुमुनो AMC तरफ थि कम हायनि हांखाय आं AMC ने कयनाय केबनो डिस्क्रिमिनेट खायाबै दिप्रासानि पंथं मानजि बसनथं रसायनानि हायसि रसाना हांखाय खरकसा दफानि चिम तारसा ताबसो जरा FIR खायनो फुंग थाब रोबाम जाखा न बसो जरा नासिंनाय आं रमजा अब तो सेमेको तबके पुलिस रमिया हरने सिमिनो कक सालाकेना खनावो एनिबेन जे आ विक्टिम आ साक्सांनो सकल माफिया न
mian sin rukuna changla jang khnao and SP by kok salaka SDP by kok salaka and bongna angkongsa by time frame manner in the sense 48 to 78 hours jesuk dati mansa case register mo kai somoi nango abo sungje sate mi boi ke bama sawnai khanano marom nai boi ba sawnai abo kaisa nya taboni BNSS law ni bisingte abo kaisa time frame ni bisingte borok tini romnai abo already ang phaitino SP by kok salaijak borok saw complaint bising man bisingte sung jotesto 100% nainai and nobo nainai tangai hindi jeng tabuk ni tipra sarak zen zero nor jotona sibo nang ang sung sup tangke mo sabing nai je nai so aboni bagai sung pongnani kok kri mahai rong no pokoi ta thang ni hisi pongnani jis jinis ya mahai rong sung je dina unglayo adina simi sung thitung la khengya karon kubi kok san thangke o hani bui dokhon borok sungna saimano tipra sarak je kono chiri khaka kangkai sapta kaisen bisingono chiri khaka abon pore siringu karon tipra sarak thirok tuingi thama kanu borok sibo haisi abon bai o thuino सबसे थ्री तुंगरिन तोंदी हैसी ता पोंग दे हैसी पोंगना नि जिनिस या मो काइसा सबसे बखाव मारि थे मा तने आमया मेसेज नामसो सं थानचा मा तनाय दफान बे कोंग मा सानाय आरो तै कोनो लीडर्स कतर करी आरो तै कोनो मिनिस्टर करी इनटु दफा फर्स्ट आबनो सं वानसुगै बसका मा गनाय